हाग्रामा महिलारिया सासे कमेडियान आरो बिथांनि मेल मिटिंआव बिथांखौ जुनार हिसाबैसो बिथांखौ नायनो फैयो। एम राकेश ब्रह्म। हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गोसोखांबा जों आसलथे मिनिनो ओंखारो हा। खोथाया जाहैबाय दिनैनि दिनाव बे सासे कमेडियान ना। बाखि कमेडियानफोरजों बिथाङा जुजिदों। बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया। दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो। बिटिआर सरकारनिफ्राय चिरां जिल्ला काजलगावआव 22टा सेल्फ हेल्प ग्रुपनो अमाजों लोगोसे ना फिसिनो थाखाय राननानै होदों। बिटिआरआव थानाय गोबां सुबुंफ्रा रांखान्थियाव लोरबां जानानै थानायखौ नायबिजिरनानै फिसारि डिपार्टमेन्टनि बानजायनायाव चिरां जिल्ला काजलगावआव 22टा सेल्फ हेल्प ग्रुपनो अमाजों लोगोसे ना फिसिनो थाखाय ना राननानै होदों। बे हाबाफारियाव बिटिआरनि राकेश ब्रह्मजों लोगोसे मिरु इउपिपिएल आइजो गांखं आफादगिरि बिना गयारिया बाहागो लायो। बिटिआर सरकारनिफ्राय दिनैहाय जों चिरां डिस्ट्रिक्टआव अमाजों लोगोसे ना फिनायनि जि जोंनि आसनि दङ बिटिआर सरकारनि बे आसनिखौ जों दिनै बेवहाय रानदों। आरो बेजोंनो लोगोसे आङो भेटेनारि डिपार्टमेन्टनिफ्राय चिरां डिस्ट्रिक्टआव दिनैहाय चिरां आरो क'क्राझार मोननैबो डिस्ट्रिक्टआव दिनै बोरमा राननायनि हाबाफारिफ्राबो सोलिगासिनो दं। गट फार्मनि जि खोथामोन बे खामानिया सोलिगासिनो दङ। बेखायनो फैबाय थानाय समाव मोनसे जों आसा खालामदों जे गासैबो जोंनि जि बिटिआरआव थानाय आंनि आबौमोन दं, आइमोन दं, बे गासैबो लाइफ स्टक माने जोंनि जे अमा दाउ बोरमा फिनानै गोबां रांखान्थि लाब जानायनि जि जों खोथा बुंबाय थादोंमोन बे गमामायैनो जानो थांगासिनो दङ। आरो बे बोसोराव बहु हाजार हाजार माने जोंनि आबौमोनहा दाउ फिनाय अमा फिनायनि सुबिदाखौ मोनगोन आरोखि। दिनैहाय जों बेवहाय 22टा ग्रुपनो होदों। बेवहाय खालि अमाल' नङा, बोरमानि थाखाय 100निबो एबभ सेल्फ हेल्प ग्रुपनो बेयाव चिराङाव होनाय जादों। अमा माने बे एक्सुवेलि बे कालसारा एसे बेलेग गोदान कालसार। बेखौ जोङो ट्रायल हिसाबैबो जों लानाय जादों। बिनि उनाव जों मेसिभ साक्सेस जुदि जायोबा जोंखौ मेसिभ माने जोङो लन्च खालामगोन होननानै जों बे हाबाफारिखौ मावगासिनो दं। थांनाय समफोराव हाग्रामा बिथाङा प्रमद बर' सारजों सेलेक्ट खालामदों। बे बिथांनावबो फैसा दं आरो आंनावबो फैसा दं। हाग्रामा महिलारिनि खोथाखौ गोसोखांबा जों आसलथे मिनिनो ओंखारो हा। खोथाया जाहैबाय दिनैनि दिनाव बे सासे कमेडियान ना। बाखि कमेडियानफोरजों बिथाङा जुजिदों। बिटिआरनि राजखान्थियाव बिथांनि खुनु जायगा गैया। दिनै मानसिफ्रा बिथांखौ जुनार रोखोमनिसो नायनो फैयो। आरो सासे कमेडियान फैयोबा मानसिफ्रा गावनि सिन्था डिप्रेसनखौ होखारनो थाखाय गावसिनि जि बिपिएफनि दैदेनगिरिफोर दङ बिथांमोना बिथांनि जि कमेडियान लेंगुवेज जि माने हाइसक भाषा बेखौ नायनोसो फैयो, बाखि जेबो गैया। गावनि सिमान लादों जे वेस्ट बेंगलाव खारनानै थांनो पुलिसआ डिस्टार्ब खालामदों होननानै। दाथ' बियो वेस्ट बेंगलाव खारदों। आंथ' बुङो सानसे समाव बिथाङा पुरा इण्डियानिफ्राय खारनांगोन। खारन अलरेडि एनआइएआ बिथांखौ तदन्त खालामगासिनो दङ। बे खोथाया सैथो। बावैनो बिथाङा जेलावसो थांगोन बे खाथांखा आरोखि। सिगां बेफोरबायदि अमा राननाय बायदिसिनाखौहाय सिगांनि सरकारा बेफोरबायदि मावदोंना मावाखैमोन? बेखौ जोङो आंनि मेगनाव आं जेसेबांसिम मिथिगौ आं नुफेराखैमोन। खारन बेफोर आसनिया गोदोनिफ्रायनो दङमोन। खिन्थु जों गासिबो मिथिखागौ 17 बोसोर समाव बिथांमोना 700 करोड़ थाखा पेन्डिं खालामना गालांदों। गतिके बे 700 करोड़ थाखाफ्रा गासिबो जाख्ल'जोबखानायखा। गतिके आसनिनि नामाव जाख्ल'दों, खिन्थु रायजोफ्रा मोनाखैमोन। बे हाबाफारिया जेरावबो जायाखैमोन। दिनै नोंथांमोनखौ मोनसे खोथा बुंनानै आं गौरब फिल खालामनो हागोन जे जोङो BB300 होननाय जि माने पल्ट्रि जोङो जोंनि बिटिआर हालामाव जों दा डिस्ट्रिबिउसन खालामदों। more than 5 lakhs जों दाउ अलरेडि जों बे बोसोरावनो रानदों। आरो बे बोसोराव बे हाबाफारिखौ मोजां मोननानै मानगोनां बिटिआरनि चिफ सारा फिन खेबसेबाव आरोबाव 10 लाख माने दाउ फिसा राननानै होनो नागिरदों। आरो बे दाउफ्रा ओरैबायदि माने रियेलि मोजांखा। थारमाने जोंनि हालामाव गैयामोन। बेखौ जोङो मध्य प्रदेशआव बे दाउखौ मोननाय जायो। बे मेक्सिमाम माने मिनिमाम माने 300 दाउ दैयो। आरो माने भाइरासफोरजों जुजिनो हानाय बेहा बिराद केपासिटि दं। दिनै साक्सेसलि बे खामानिया जादों। प्रत्येकटा जोंनि बर' आइजो बा जोंनि बिटिआरआव थानाय रायजो राजानि न'आव थाङोबा दिनैनि दिनाव गुफुर दाउ नुनाय मोनो। आरो बे गुफुर दाउआ गासैबो बिटिआरनि। आरो फैगौ समाव बरफआ जेरैबायदि बे काश्मीराव गोलैनानै गुफुर जाजोबनानै थायो, जों लुगैदों बिटिआर हालामाव
फुरा माने दाउ गुफुरजों बुंफबजोबथों आरो बहु रां जों दाउदैनिफ्राय जाहाथे दाउदैनि जि खमिनि बेखौ जों बे बारावनो खालामजोबनो हायो बे खामानिखौ जों मावगासिनो दा दं आरोखि माखासे मानसिफ्रा बुङो जे दाउ अमा फिसिनाय जोङो न'खर संसारखौ सुंथानो हाया दा बेनि सायाव मा ना मानसिया हायिनि जेबो खोथा गैया जों बयबो मिथिगौ जोंनि मनज बसुमतारी तेजपुराव जोंहा दिनैनि दिनाव 1 मान्थआव खमियाव 1 crore थाखा बिथाङा माने गाहरि फार्म खालामनानैनो बिथाङा दिनै सार्भाइभ खालामदों आरो जोंनि बर' सुबुं गोबां गामियाव दङ दिनै 25 लाख 30 लाख 35 लाख 40 लाख पार इयार खामायनाय मानसिया दिनैनि दिनाव खमिनि गैला बेनिफ्राय बे खोथाया सैथो जे माने अमा दाउ खालामना माबानानै फोथांनानै बै जों जे बेसेबांबा माने रांखान्थि खामायनो हायो बे खोथाया सैथो बुंनायाव बहुद खोथा बुंगोन खिन्थु प्रेक्टिकेलि बे खोथाया सैथो लाइफ स्टकजों मानसिया 100 crore थाखानिबो मालिक जानो हायो आरोखि